जमदुवार बियाबाव जोंजों कम्पिट खालायनो हानाय गुबुन मोनसे दोला जोंनि खाथियाव फैनो हाया आरो नोंथांमोना स्रायै मिथिबाय जे हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर जे सासन खालायनो सुजुग मोनदोंमोन रायजो राजा बिथांखौ अनदोंमोन हेफाजाब होदोंमोन नाथाय रायजो राजानि अननाय मदद हेफाजाबखौ बिथाङा नेवसिगारदों जायनि थाखाय बिथाङा दिनै रायजो राजाजों बजबनानै लाजायाखै दा बिपिएफ दोलोआ फैबाय थानाय बे बिटिसि बिसायख'थियाव जोंथ' मिजिंथिदों बिथाङा सिंगेल डिजिटआवनो थानो गोनां जागोन आरो इउपिपिएल दोलोआ जोङो मोनसे मोजां बिबांनि आसन मोननानै प्रमद बर' बिथांखौनो आरोबाव फिन खेबसे सिफ खालायनानै जोङो आरोबाव गाहाम मोनसे सरकार होनो थाखाय जोङो दा थिरांथा लाबाय आथिखालाव बिटिसि ओनसोलाव राजनितिनि बारहावा बारनाय लोगोसेयैनो जिहेतुके सेप्तेम्बर दानाव बाव बिसायख'थिया जासिगोन दा बेखौ नोजोर बोनानै बायदि दोलोफ्रा जेरैबायदि केम्पेइन खालामबाय थादों थिग बेबादिनो इउपिपिएल दोलोआबो जिरायनाय गैयाजासे बुंनो थाङोबा बिटिआर ओनसोलाव जेसेबांनाखि दलफोर दङ बिनि जौसिनाव थानानै जोङो बांसिनै जोङो केम्पेइन खालायदों आरो रायजो राजाफोरनि अननाय जों मोनदों आरो रायजो राजाफोरनि मददखौ जों मोनगासिनो दङ आरो दिनै बेबादिनो नैबे फाख्रिगुरि गामियावबो मोनसे जर'खा बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ जों लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना नुबाय बाव लैहोर लैहोर रायजो राजाफ्रा जगदान होनानै जोंनि गासै बे हाबाफारिखौ जाफुंसार होदों आरो बावैसो आगोल आङो दा गसाइगावनिफ्राय फैदों गसाइगावनि पद्मबिलाव बावहाय गोबांथार 100निबो बारा गुबुन गुबुन दोलोआव खामानि मावनाय रायजो राजाफ्रा बाहाय जगदान जाफैदों दा बेफोरखौ गासिखौबो नोजोर होनानै जोङो मोनसे बाथ्राखौ बुंनो हायो जे आथिखालाव जे बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बे बिसायख'थियाव जोंनि इउपिपिएल दोलोआ जे हारसिङैनो सरकार दानो हानायनि जे आसनखौ जों मोनसिगोन बे रायजो राजाफोरनि जगदानखौनो जोङो नायनानै जों बुंनो हायो थिग बेबादिनो बिटिआर ओनसोलनि गासै मोन 40टा जेबाव समस्तिफोर दङ बियाबफोर दङ बे 40टा समस्तिनि गेजेराव बे जमदुवारि बियाबाबो मोनसे मुंदांखा बियाब दा जोङो जोंना बिजाथिया फोसावाखै गाबोन नङाबा समफोर बे साननैनि गेजेरावनो जोंनि बिजाथिफोरखौ फोसावनो थांगासिनो दङ बिजाथिया जेखि जाया मानो जोङो मोनफ्रोमबो बियाबाव देरहानायनि जेरैबायदि हाबा मावदों थिग बेबायदिनो नैबे जमदुवारि बियाबखौबो 40टा बिटिआर समस्तिनि गेजेराव बांसिनथारै जोङो रायजो राजा बिथांमोननि अननाय सिबिनाय आरो बिथांमोननि भटखौ लानानै जों देरहानो थाखाय दा खामानि मावदों आरो बे दा स्पष्ट जाबाय जमदुवार बियाबाव जोंजों कम्पिट खालायनो हानाय गुबुन मोनसे दोला जोंनि खाथियाव फैनो हाया आरो नोंथांमोना स्रायै मिथिबाय जे हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर जे सासन खालायनो सुजुग मोनदोंमोन रायजो राजा बिथांखौ अनदोंमोन हेफाजाब होदोंमोन नाथाय रायजो राजानि अननाय मदद हेफाजाबखौ बिथाङा नेवसिगारदों जायनि थाखाय बिथाङा दिनै रायजो राजाजों बजबनानै लाजायाखै दा बिपिएफ दोलोआ फैबाय थानाय बे बिटिसि बिसायख'थियाव जोंथ' मिजिंथिदों बिथाङा सिंगेल डिजिटआवनो थानो गोनां जागोन आरो इउपिपिएल दोलोआ जोङो मोनसे मोजां बिबांनि आसन मोननानै प्रमद बर' बिथांखौनो आरोबाव फिन खेबसे सिफ खालायनानै जोङो आरोबाव गाहाम मोनसे सरकार होनो थाखाय जोङो दा थिरांथा लाबाय नोंथांमोना गसाइगाव जिल्ला हिसाबै बुङोबा पार्टी जिल्लायाव बहाय जोंना मोनबा बियाब दङ श्रीरामपुर जमदुवार सराइबिल कुसुगा आरो गुमा बे मोनब्रै बियाबाव आथिखालाव जोङो जेरैबायदि मिटिं खालामनानै जोङो नुबाय आरो रायजोफोरनि जे दैलि गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जे जोंनाव जयनिं जाफैनाय आरो लैहोर लैहोर मिटिङाव फैनाय बेखौ नायोबा दिनैनि तारिखाव मोनबायावबो मोनबा देरहानायनि जे मिजिं बे जोङो दिनैहाय जोंनि माबायावहाय फैनानै दङ दलावहाय दा बेनिखायनो आं सानदों जे जोङो एबार गसाइगाव जिल्लानि मोनबा बियाबखौबो जोङो देरहासार जों जानो हागोन बे दिनैनि तारिखाव बेबो मोनसे स्पष्ट जानानै थाबाय।